जा बेरायहैनो नागिरदों शिबसागराव आं शिबसागराव बेरायहैनो नागिरदों शिबसागराव थांनो ओइ नै शिबसागराव स्रायाव थांबाय मन्दिर मोनबायानो र' शिबसागर ओंखारबायानो नै मानसिफ्रा मोनफैबाय जोङो ओंखाम जाखांबायना जोङो सोरबा सोरबा मन्दिराव हाबदों जों ओंखाम जाखांनायखाय हाबला सोरबा सोरबा जग्रा दङ मोनसे हल दङ नै एखेबो दङ मायाव थाहैबाय नायदे आगैखौ नै मा दै होनोमोनलै दै लोंनोनो शिबसागरनि दैमायाव फैदों जों मा बैबो दंफां फुगार नै बाबा थु मानसिफ्रा थांजोब्बाय गैला फैदो हांसो दङ इनि हांसो बाबु फै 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 ओइनो हांसो आदै ओइ ओइ नै होनबा अ बाबाया हांसो नुदों नै हांसो दावनाय नुदों फै आबा ओरै फै ओइनो मोसौआ ओइ जि ना दङ नै गाहाय ओइनो हांसोआ बेखायनोथ' खारनो रोङा इयो जाबाय थायो जि जाग्रा हनानै जोमै जोमै फैजोब्बाय नै नाया ओइ बाबा थांनाङा ओइ बाबा जाबा जा ओइनो गजोब्बाय रोसिया जादो आइ ना गिदिर दङ एयावनो था बाबा दे आगैखौ नायदे ओइनो ना गिदिरा ए खासेवसो खासेव खासेवानो जि गिदिरखा खासेवा जि गिदिरखा खासेवा जाग्रा जाफैदों ब्रेड होदोंमोन बेखौ जाफैदों ओइयाव गथ'फोर गेलेनो लांनो नागिरदों जोङो ओइना गथ'फोर गेलेग्रा दङ बेहाय ओइ नै डाइनिसरा ओइ देखो डाइनिसर आगै सना ज' थाबायदो ओइ दे गथ'फोर गेलेग्राया ओइयाव फै हाब्रु दङलै थान्दा जाबाय डाइनेसर टाइगार लायन दं ओइ नै बाबा हाब्रुआव ओरै फै हाब्रुआव दे इयाव फट' लालाय ओइ बाबा नाङा फै ओरै फै आवनो फै ओरै फै टाइगाराव ओइनो गाखोनो फै डाइनासर ओइ माबा टाइगारा नै सना ओइ नै फै ओरै फै फै ओरै फै उठिबा बोले फै chips.
भी जाओ Này elephant ở này là đứng thằng ba bè kia lấy thằng này ai gì gần ai ấy khổ cái gì आ जा तुम भी बैठ जाओ तो इससे जा खींचे नहीं mà đi bút thuốc chỉ là này này nè cái gaриयावसो थाबबाय ओइ गारिया थांलाय थांलाना फैनो ओइ गोजौसो ट्रेन गाखोनो दावराव जालायदों जोंनिया ओइ खोमसि लाबोनो गाबा हमथा नङाबा नों मानि सिगाङाव थां गरमथार ओइ नायावसो एसे खालिमोन ओइ दावराव जासिगोन नै ट्रेन गाखोग्राफोरा पीछे चलेगा चला विमान लौट लो thu Đen sấy rồi thế lỗ lỗ không bola aja aja bola जों थांगासिनो दा tolato नायनो tolato ओरै थांनाय ओरै फैनाय थु माथो आखबसिखौ
रं होनो नागिरफिनदों खोमा ने माखा जानो ai बोरै हाबलांगोन जालाय फिसा गोनाङालाय खारजोब्बायहाय नै गोदोनि माबा लिरनायफोरा राजेश्वर सिंहानि ओइ ओरैनो हर जालाय बोरै हाबगोन फिसा लानानै बोरै हाबगोन जों ने बाव फैदों hey गोजौआव फैबाय जोङो थाबायनोसै सोना एसे थाद'लाबासिनो गारियाव थाबाय माबा मोनामदों Iya lanjut. Sudah so. Tanah honggo. Ini foreigner free ini. Lah. Oंखारलांगासिनो. Ayo, माबानो हाय माबासो ओइनो ओहो थान्दा जानानै जुथा लाबोआखै गारियावसो मैसोआ सौलायलायदों ओयाव थांलाय मा हाय मैसोआ सौलायलायदों नै फैबाय उथुमके हाजोआव जि मानसि फैबावबाय ने अबेनबा लाना फैलायबाय अबेबा कलेजनि लाना फैदों दा गार्डेनावथ' औ फै गोजौ फैसोन आरो ओइ हाबहै नागिरदों बै न'आव फै चलो आगे हमला तो काखोबा दीदी अभी हिस्सा मत दो हमला ए आगे लग रहा है नानी खुलेगा तो आगे आगे आओ मानसियैनो आयु न'आवबो दंबावोसो जि मानसि थुदो गिंजोब्बायनो न'आव थांसै एबार गारि सिङाव दं ओंखाम जानानै फैफिनबाय